बावनाय नङाथ' hanai mwnbla बावलांसिगौमोन आंबो नोंखौ अनजालि hanai mwnbla खोमोरसिगौमोन आंबो नोंनि महर सना अन्नाय होनायाव गोरबो बावसोमना होबायमोन अन्नाय नोंनोनो सना दिनै नोंदि आंनि बेसेबा जानगारा Bodo, नोंनि थाखाय आंनाव मोनसे बिराद गिदिर सरप्राइज दं। Oh, मा सरप्राइज? सरप्राइज आरो बियो मोनसे सिक्रेट। Okay. जागोन आं मिजिं थियाखैमोन लामा नायो दिनैबो नोंनि फैफिनगोनखौ लामा नायो दिनैबो Get it? He's my best friend, Rigo.
बेसेबा गोबावनि सिमां आंनि बायफ्लेलांबाय नोंनि अननाय मोजां मोननायाव फैफिननांबाय आं आद्रा लामा हान्थिना गोरबोआव अननाय गैयाबा मानोथो होआमोन अननाय बहा थांनो मानो हाखु दाखु जाखो मम आंनो फुजिया सरप्राइज होनो नागिरदों आं बेयावनो थांनो आंदि हारसिं आलाय सिलाय दिनो सना बाबा र'र' आं मोनसे जिनिस हरफानो फुजिनो मा जिनिस मम होआमोन अननाय आंदि हारसिं आलाय सिलाय दिनो सना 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 नों आंखौ बावनाय नङाथ' नों आंजों हल लाइफ खिन्थु नों आंनि बेस्ट फ्रेन्ड जानानै थानांगोन